गैया लाइनानो माबा थांलाय फैलाय फैबाय आरो दस्रा दान थांलायगोन थांनाय सोंनाय लाइना माबा जाबाय दं लाइनानो माबासो जाबाय दं थियेटारफोराव फकास होनाय बायदि थांलाय फैलाय खनसे थांबाय खनसे फैबाय 8 बार 10 बार जाबाय खोमा ना लाइन गैयाव बिसोरबो आदार बिबाय थायो लाइन थांनाय बिसोरो आदार बिबाय थायो ayo mau hasil tansin petlia नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम जोंहा अमा फिसा मानै फिलायबाय हायथुआ हायथुआ दासान्दि बेमार जानानै लोमजाना गावनि मोखां खिन्थानो लाजिदो माखानो फिसा रानजोबना दं टेनसो बासायबाय बेमार गिदिर सानथामसो उनावसो मोखां खिन्थियो सानथाम सानब्रैसो उनाव डाक्टराव थांलाय अजानाव थांलाय सोर सासेजों हामैजोंनो इनाव नायनोनो होगासिनो अजाजों हामना डाक्टरजों हामो दासो एसे हामबोदो अजाजों डाक्टरजों नायनाय ओमफ्राय नों दिनै एखौ मोनाखै गिनायाल' आराम दङ साननैसो खादों खाथियावला पेटलि मोनखौ जोंना पेटला गिदिराबो थांदों ये पेटली पेटला गेन्द्रा गेदेरखौ हायथुनो फानबाय हायथुआनो खाथियावनो मुलि बायलाय डाक्टरनाव खिन्थायलाय अजानाव खिन्थायलाय जोबजोब्बाय फैसाया पेटलायाव थावथाव जाथारदो इनि सोलायलायदो खनसे डाक्टराव लाङोबा 1000 2000 होयो मारै गरम गाबोननो आं गय जानो नागिरदो हायथु गय खौना होनना फाथै गैलानो बेयाव फाथैयावनो नागिरहैयो नामा जोंहानि दाउआ टिउ दुइटाला बिल्डिं नै दाउ माखाया बिल्डिंआव संजोबो दंफां दालायाव बे दंफां दालाया बेसे जाखो पेटला ओइ नै दाउलाखौ नुवाखै आरो ओइ गाहायनिखौबो ला ओइ गोजौनिखौ लायाखै आरो ओइ नै गोजौआव मासे नै सोरबा बायनोबा लोगोफोर ओइ नै खोमानो लायाखै किल' 500 ओइ गाहायाव गैला आरो दै बावदैखैजा आरो नै आइखौ नै बिमा फिसा माबा दाउआ दैमायाव बाथाम थैजोब्बाय नायखाय जालायनोसै एबार 200 सेरसेयाव बेखौ बायनो फैसा थांजोब्बाय आंना सानफ्रामबो नांगौ ओमफ्राय रानजोब्बाय दा मोखांखौ सानैसो भिडिअ बानायनो हायाखै सोरबाफोर मोजां मोनबा साबसक्राइब बानाय
disang. Akan pernah bayar. Boria disang. Itu nih itu. Ang video बनाया है यार राउंड वाले अपनी वीडियो बनाने हैं दिन sisi hamda tin zamir. Ai san sama sagu dengan. itu harus sana Dakhli sama bar mana bistibar na budbar mana le. Harus se kapan ni budbar. Zemat harus harus. Ini trena malgari nu haben sang sudah sudah malgari bisa dong malgari minum dulu malgari ya keren aja lah